दिनैनि बे हाबाफारिया गाबोनहाय जोंनि गायसनगिरि आफादगिरि एनडिएफबि नि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला बा रन्जन दैमारि बिथांनि जे हियारिं दङ बे हियारिंआवहाय मोजाङै बा रिजाल्टआ फैथों होननानैहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि परबतजरा जिल्लानि जानानैहाय बे बासबारिनि हायार सेकेन्डारि फिल्डआव बे केन्डेल लाइटिं हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि दारै जोङो आर'ज गाबदों। बेयाव ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादों। दा जोङो दिनैनि बे हाबाफारिजों अबंलावरिनाव बेखौनो आर'ज गाबदों जे गाबोननि जे हाबाफारि जोंनि बे डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांनि जे हियारिंआ मोजां जे फिथाइ थायो बेखौनो जोङो बयबो अबंलावरिनिसिम आर'ज गाबनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। मा थांखि दं जे गाबोन फिथाइया नोंथांमोना मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै आसा खालामदों? जोंथ' मानसि हिसाबै जों बेखौनो हास्थायदों जे जों जिहेतु थांनाय 2020 मायथाइयावहाय 27 जानुवारियाव एनडिएफबि नि मोनब्रैबो फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ गासैहाय जिहेतु सान्ति सुक्ति खालामबाय। दा सान्ति सुक्तिनि अनुजायै जोंनि गासैबो दावहारु लोगोफोरा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां जोबथेसालियाव दङ बिथांमोनहा उदां जानांगौ बेखौनो जों अबंलावरिनिसिम आर'ज गाबदों। जोबोद दुखुनांथाव, बेखौ जों बयबो गोथौयै दुखु फोरमायदों। बे जानो नाङामोन। दा सागानगिरि हिसाबै बिथाङा बै समावनो माने उदां अख्रांनि सिङाव फैनांगौमोन आरो। बिथांखौ जोबथेसालियाव दोनबाय थानाय माबाफोर राजखान्थिनि माबाफोर खैसार दं नोंथाङा बुंनो? खैसार दङबा जोङो बिथांमोनखौ निन्दा होगोन जे बे रोखोमबादि खैसार खालामनो नाङा। जिहेतु जों बयबो मानसिसो। आन्दलन खालामनायनि उनाव सान्ति सुक्ति जानायनि उनावहाय जोबथेसालियाव थानांगौनि जेबो ओंथि गैया। दा बिनि थाखाय गभर्नमेन्टआ रिहेबिलिटेसन हिसाबैहाय 4 लाख रां होदों। नाथाय माखासे जोंनि दावहारु बिथांमोनहा मोनाखै। थिगानो, दा बिनि थाखायनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि खौ जोङो दाफुंनानैहाय बे हानजानि दारै जोङो सरकारखौ नारसिनबाय थादों बा दिल्लीयावबो थांनानै सावरायहैनाय जादों जे जोंनि गासैबो जायफोरा थालांदों बिथांमोननोबो होनांगौ होननानै जोङो नारसिनबाय थादों। बेनिफ्राय सुक्तियाव थानाय माखासे दफानि बादि जे बर' इउथ बा बर' जोहोलावजोफोरखौ जे साख्रियाव थिसननांगौ, बिनि दारैनो जोंनि एक्स एनडिएफबि नि जाय बिथांमोनाखि बैसो दङ बिथांमोनखौ साख्रियाव थिसननांगौ होननानैहाय जोङो दाबि खालामबाय थादों बा सावरायबाय थादों आरो। जों बेफोर गासैखौबो मुंख्लं न'खराव मोननो गोनां, जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा मोननो गोनां गासैबो बिथिंखौनो नैबे एक्स एनडिएफबि बा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खामानि मावबाय थादों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।